नायलै सावथालफ्रा माबायदि बोरला लांथाजोबदों नायलाय नै जोङो गावनो बर'नि जुद्ध जानोसै नै सावथालफ्रा एसे गरम जादों बर' रायजोफोर नोंसोर मानोथ' सिरि सिरि नाय नै पुलिसफ्राबो सावथालखौ जेबो खालामबावा हाथियार लानायखौ दा नै बर'फोरखौबो नारथागासिनो जोंबो थैथां जुजिनांदों बोरला लाग्राफोरजों आखायाव हाथियार गैयाबाबो रायजोफोर बर'फोर खौसे जादों बयबो बुजिदों मानो गिनांगौ फावसिनांगौ फावसाया जोंबो ओइ बर' हारिनि बयबो शेयार खालामनांगौ भिडिअखौ रायजोफोर जाहाथे बयबो बर'फ्रा ज' जाजोबो। खुलुमबाय लोगोफोर, जोबोद दुखुनांथाव मोनसे जाथाय जानानै फैलायबाय। बर'खौ सावथालफोरा सासे गावथारबाय। नंगौ, क'क्राझाराव जोबोद दुखुनांथाव मोनसे थासारि जानानै फैलायबाय। गरम गरम खौरां। दा ओरैबायदि जोंहा बर'खौ बोरै गावथारनो साहस मोनखो बिसोरो? सावथालफोरा बोरला लायै लायै फैदों बर'खौ गावथारनो थाखाय। साननैसो हाखार जादोंमोन ना एसटि होगोन होननायनि थाखाय बिसोरो जोबोद फुरथि जादोंमोन सावथाल आदिबासिफोरा। दा बिसोरनि एसटि होगोनखौ जोङो होबथानानै केन्सेल जाबायमोन। बे एसटिखौ मोनला होननानै केन्सेल जों निउसाव नुनो मोन्दोंमोन, निउस पेपाराव जों नुनो मोन्दोंमोन। दा बिनि थाखायनो बिसोरो जों बर'खौ एगेन्स्ट जाना दोङो नामा, जोंनि बर' जांगिला सासे हौवासा मानसि, हौवासा माने क'क्राझारनि सासे गावथारदों, जोङो नुनो मोन्दों मिडियायाव। ओरैबायदि दुखुनांथाव। जोंनि बर'फोरा मा जाजोबखो? जोंनि बर'फोरा एसे खौसे जादो आरो हारिखौ फोसाबनो थाखाय जोंनि बर'फोरा गासैबो खौसे जादो, गासैबो थियारि जादो। जेरै जोंनि बर' हारिखौ गावथारदों, जोंबो बिसोरखौ नागारा। बेनिखायनो जोंनि बर' हारिया रावबो गिनानै थानो नाङा। खौसे जा गासैबो। बिसोरजों नांनो थाखाय जोंबो थियारि जानानै था। बिसोर जोंखौ बोरलाजों गावनो हादोंब्ला जोंबो बिसोरखौ माबा मोनसे खालामनानै जोंबो बिसोरखौ फिनिश खालामनो हागोन। बेफोरबायदि साननानै था। गासैबो सांग्रां जादो आरो गासैबो खौसे जादो। बर'फोर हारिनानै थानो नांला आरो गिनानै थानो नांला। बिसोरो जोंखौ हारिना माने सिरि थानाय थाखाय जोंखौ माने जोबोद दुरबल मोनथारदों खोमा। जोंखौ जि ओरैबायदि नेवसिनानै, जोंखौ जि ओरैबायदि गादबनानै बिसोरो जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि गावथारलायनो हादो। एसेबां हिम्मत, एसेबां साहस जाबाय बिसोरो सावथालफोरा। नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नाय। बोरला लायै लायै फैनानै जोंनि बर' हारिखौ गावथारबाय। जोबोद दुखुनांथाव। दा मा बुंनो सानो नोंथांमोना? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। बैसोरबायदि मानसिखौ, बोरला लायै लायै फैनाय मानसिखौ नोंथांमोना मा खालामनो सानो? आंथ' मोनबा गोथां गोथां सावनो लुगैदों बेफोरबायदि मानसिखौ। बर'आ जेबोआनो दाय गैया, बोरलाजों गावनोनो हमबाय, जोंनि बर' हारिखौ बुथारजेननोनो हमबाय। माने बर' हारिखौ जेबो खालामनो हाया सानदोंना? नायबाय था, जोंनि बर' हारिया जोंखावजोबा मा खालामगोन। नेनानै थाथों सावथालफोरा। बिसोरनि दुब्लिखौ गोथै सह खालामनो थाखाय जोंबो गिनानै माबाया ना, जोंबो गोथै सह खालामगोन बिसोरनि दुब्लिखौ। बेनिखायनो जों बर'फोरा गासैबो खौसे जा। बर'फोरा थैबाय होननानै जोङो गिना थानो नाङा, न' सिङाव एन्जर बायदि हाबसोना थानो नाङा। बेनिखायनो गासैबो खौसे जा। बिसोर बोरला लानो हादोंबा जोंबो मानो लानो हाया? बैफोरबायदि एगेन्स्ट जानानै था। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोनानै ला। जेरै बोरला लायै लायै जोंनि बर'खौ गावथारनो थाखाय फैदों। दा क'क्राझारावबो गावजेनबाय सासे, ओरैबायदि दाय गैया फोरदो गैया बुथारबाय। दा बिनि थाखाय जास्टिस नागिर। बेफोरखौ जोङो ओरैनो हेगारा, ओरैनो गारा। जोंबो बिसोरखौ बदला लाफिननांगौ। बर'फोर गासैबो खौसे जा, गासैबो सांग्रां जा, जोंनि मेगना बेखेवनानै थादो, गासैबो ज' जादो। थिग दङ। एबार भिडिअखौ नायनानै ला, ओमफ्राय कमेन्ट खालामनो दाबाव। स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। भिडिअखौ हाजारसे शेयार खालामदो, खिन्थु गासिबो नायनानै मोनसे मोनसे भिडिअखौ शेयार खालाम, जाहाथे जोंनि बर'फोरा सांग्रां थाथोंसै। नङाबा जोंनि भिथुरा भिथुरा गामियाव हाबनानै बर'खौ गावथारजोबना थांनोसै। गासैबो नुथोन। भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे जोंनि बर'फोरा सांग्रां थायो आरो खौसे जायो। शेयार खालाम भिडिअखौ। दिनै बुंदों आं, नैबे भिडिअखौ शेयार खालामथार, 100थाबाबो शेयार खालाम। दे, नायनानै ला, ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालाम। ओइ होसोनाङालै। दा नुखाबायना नोंथांमोना बर' हारिखौ पुलिसफोराबा हले बर'फोरखौ जोंखौ हमथानो हायो। गुबुन हारिया जे बोरला लायै लायै जोंखौ गावदों, बिसोरखौ जेबो खालामनो हायाखै। हाथियार लायै लायै जोंखौ गावगासिनो। दा जोंनि बर' हारिखौबा ओरैबायदि नेवसिथारो गुबुन जाथिफोरा। दा बेनिखायनो जोंहा बेयाव सेलेकसन खालामनाया बा बेयाव जोङो देरहानो थाखाय जोङो बर'जों बर'नो खौसे जानांगोन। सोरबा नोंखौ माबा मोनसे खालामो बा सोरबा नोंखौ माबा मोनसे माबायो, बेयाव जोङो जेबो लोब्बा गैया। जों बर'जों बर' खौसे जा, बर'जों बर' जोङो अनलायनानै था आरो बर'जों बर' साबधान जानानै था, जाहाथे गुबुन जाथिया जोंखौ बेफोरबायदि सानफ्रोमबो बार बार दाउ अमाफोरबायदि बुथारबाय थानो हाया। बेनिखायनो जोङो बर'जों बर' खौसे जादो, जोंबो नांनो थाखाय थियारि जादो। बेखौनो आङो नोंथांमोननि सेराव खावलायबाय। लोगोफोर, गाज्रि मोननो नाङा, नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो दै। अब्ला दिननि भिडिअआ बेखिनिसै, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। Thank you so much, bye bye.